गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबी रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनै फुंबिलिनि गिबि खौराङाव दं। आदिबासी सेंगेल अभियाननि मददजों कुमारी खाथायाव सरना धर्म क'डनि सुबुं सांग्रांथि मेल लादों। आदिबासी माहारिनि मोनबा दाबिफोरखौ लानानै सरकारा मावफुंनांगौनि दाबि दैखांनानै बे सुबुं सांग्रांथि मेलखौ बाक्सा जिल्ला आदिबासी सेंगेल अभियाननि मददजों खुंनाय जादों। आदिबासी सेंगेल अभियाननि आफादगिरि बारग' एमपि सालकान मुर्मुआ गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बुंथिदों दि आदिबासी माहारिनि थाखाय भारतनि संबिजिराव जेरैबादि लिरनाय दं बैफोरबादि मोनथायखौ मोननो हायाखै। बेखौ सरकारनो मिथिहोनो थाखाय फैगौ 15 जुन खालाराव आदिबासी सेंगेल अभियानआ भारत बन्द फोसावनो थांखि लादों आरो 30 जुन खालाराव आदिबासी सेंगेल अभियाननि कलकातायाव सरना धर्म क'डनि गेदेर सुबुं गमा लानाय जागोन होननानै मिथिहोदों। बेसर आबाद मावग्रा आबादारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। माइनि उनाव बेसरखौ बायनो रायजो सरकारा थांखि लाबाय। बेनि थाखाय थि खालामनाय बेसेना जादों 1 कुइन्टेल बेसराव मोनगोन 5,450 रां। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावनाय बायदियै 1 कुइन्टेल बेसरनि बेसेना दा सोलिबाय थानाय बेसेननि 1,000 बांसिन। फैगौ से सप्तानि गेजेराव थियारि जागोन बेसर बायग्रा मिरुफोरा। गिबि मन्थ्रिया बुंबावदों दि माइ बायग्रा मिरुफोरावनो बेसर बायनायनि राहाखौ खालामनाय जागोन। जनता भवनाव खुंनाय खौरांगिरि मेलनि गेजेरजों गिबि मन्थ्रिया बुंदों दि रायजो सरकारा 50 लाख मेट्रिक टन बेसर बायनो थांखि लादों। आबादारिफोरनिफ्राय बायनाय बेसरनि रांखौ 3 साननि गेजेरावनो आबादारिफोरनि एकाउन्टआव हरगोन। आबादारिफोरनो बेसरनि जोलै हरनो थाखायबो बुंथिदों रायजोनि गिबि मन्थ्रिया। ओनसोलनि रायजोफोरा समबायनि माइरं होग्रा कन्ट्रलारनि हेंथायै गोख्रों बिजाथि फोरमायदों। 7 नं फकिराग्राम बिटिसि बियाबनि गुवाबारियाव थानाय माइरं होग्रा कन्ट्रलार रहिमा बिबिनि हेंथायै गोख्रों बिजाथि फोरमायदों। ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा माइरं खम होनाय आरो नखरनि गोदान सोद्रोमाफोरनि मुं थिसननो थाङोब्ला 500 रां नांगौ होननानै बियो। सरकारा बेखौ गोरिबफोरनि थाखायसो होदों आरो सरकारा बेफोरबादि रां लानो होआखै होननानै गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। रायजोफोरा बुंबावदों मोननांगौ माइरंखौ जेसेबां मोननांगौ बेखौ होजोबा आरो बेनिफ्राय माइरं हरनायनिबो फैसा लाखिबावो होननानै फोरमायदों। बैफोरनि थाखायनो कक्राझार सहराव थानाय आदार जगायग्रा बिफाननि मावखुलियाव धरना होनानै रहिमा बिबिनि हेंथायै गोख्रों बिजाथि फोरमायदों। चिरां जिल्लानि 1 नं सालबारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बेरेमोदै सोदांग्रा फसंथानखौ गायसनदों। ओनसोलनि बेरेमोदै फिसिग्रा आबादारिफोरनि मोजांखौ हास्थायनानै चिरां जिल्लानि 1 नं सालबारियाव बेरेमोदै सोदांग्रा फसंथाननि अन्थाइ खाम्फाखौ गायसननाय जायो। नेशनेल बी किपिं एन्ड हनी मिशन, नेशनेल बी बोर्ड आरो भारत सरकारनि आबाद आरो आबादारि अनसाइ बिफाननि फान्डजों बेरेमोदै सोदांग्रा फसंथानखौ रनजित बसुमतारि बिथाङा गायसनना होदों। चिरांनि सालबारि बालाजार गमादाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिजों लोगोसे चिरांनि डिएफअ ब्रह्मानन्द पाटिरि आरो हाग्रा बिफाननि गोबां मावख'गिरि इउपिपिएल दोलोनि मावथिफोरा फसंथान गायसननाय हाबाफारियाव बाहागो लायो। मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया फोरमायदों दि बेयो बिटिआर ओनसोलनि मोनसे गिदिर सान मानोना गिबि खेबनि थाखाय इउपिपिएल सरकार जानायनि उनाव भारत सरकारनिफ्राय हाग्रा बिफानआ 4,74 लाख रां मोननो हादों। बे रांनि मददजोंनो चिराङाव कल्ड स्टरेज एबा गुसु बाख्रि आरो बेरेमोदै दोननो थाखाय फसंथानखौ गायसननाय जादों। बिथाङा बुंबावदों सरकारनिफ्राय बेरेमोदै फिसिनायाव गासैबो बेसेन नाङै जागोन आरो बे खाबुखौ लानो आबादारिफोरा ओंखारबोनांगौ होननानै बिथां रनजित बसुमतारिया खावलायदों। बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय एनडिएफबिनि नखरफोरा गावसिनि दाबिखौ थाबैनो मोनफुंनांगौनि थाखाय सरकारखौ फिन आरोबाव खावलायबावदों। कक्राझार, चिरां आरो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मुंख्लं नखरफोरा मैया कक्राझार सहरनि साखाथियाव थानाय खारगामि गावबुरा नब्लाङाव गावसिनि मोननांगौ मोनथायखौ लानानै गुवारै सावरायलायदों। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मुंख्लं नखरफोरनो फैनाय माखासे सुबिदाफोरखौ दिनैसिमबो मोनफुंनो हायैखौ लानानै बे हाबाफारियाव सावरायलायो। सावरायलायनायनि गेजेरजों खुंथाय गोहोआव थानाय सरकारखौ गावसिनि दाबि आरो मुंख्लं नखरफोरनो जेंनाखौ थाबैनो सुस्रांना होनांगौनि थाखाय खावलायहरदों। मुंख्लं नखरफोरा
ड्राइभिं लाइसेन्स आरो बाइक गारि मटरफोरनि आरसिखौ लानानै आसाम सरकारा मोनसे गिदिर थांखि लादों। नोंथांमोना दायो बाइक गारि मटर सालायोब्ला ड्राइभिं लाइसेन्स आरसिफोरखौ लोगोआव लाफायाब्लाबो जागोन। हार्ड कपिनि गोनांथि गैलिया। डिजिटेलनि गेजेरजों नोंथांमोना आरसि आरो डिएलखौ पुलिसफोरनो देखायनो हागोन। पिडिएफ फाइल एबा मबाइलाव साफायनानै लानाय एबा डिजि लकाराव दोननायखौ देखायोब्लानो जागोन। सिगांनि समफोराव आरसि आरो डिएलनि हार्ड कपिखौ नांथारगौ जायोमोन। बेनि थाखायनो दायो आसाम सरकारा बे गिदिर थांखिखौ लादों। चेकिंनि समाव पिडिएफ फाइल बायदिफोरखौ देखायोब्लानो एबारनिफ्राय पुलिसआ नोंथांमोनखौ गोरलैयैनो थांनो होगोन। बे थांखिखौ बावैसो जानानै थांनाय आसाम केबिनेटनि जथुम्मायाव लानाय जादों होननानै मिथिहोदों। हायार सेकेन्डारिनि रिजाल्टखौ माब्ला होगोन बेखौ लानानै गोबां फरायसा फरायसुलिफोरजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरा गोनो गोथो जानायखौ नुनो मोनगासिनो। मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ हरखाबै होनाय बायदिनो ओइचएसनि रिजाल्टखौबो हरखाबै होगोन नामा दिनै एबा गाबोननि गेजेराव? बेखौ लानानै गोबां सुबुंफोरा गोनो गोथो जागासिनो। नाथाय आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रोखा खालामनानै होदों दि ओइचएसनि रिजाल्टखौ दायो होथ'वा। आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिल बर्डआ दायो एचएसनि रिजाल्टखौ होनो थांखि एबा रेडि जाथ'वाखै। जेब्ला रिजाल्टखौ फोसावगोन अब्ला सिगांग्रो मिथिहोगोन होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा फोरमायनानै होदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।